दिनैनि बे साना दुलाराय बर' हारिनि थाखायनो मोनसे अरायबो गोसोआव लाखिनो गोनां सान आरो जोंनि जिउजों सोमोन्दो थानाय बयनिख्रुइबो देरसिन आरो गोनांथि गोनां सान। दिनैनि बे सानखौ जोङो जोंनि सोरजिगिरि आनान गसाइ आफा बोराइ बाथौनि मुङाव जोङो बावदों। जोङो दिनैनि सानाव जोंनि सोरजिगिरि आफा बोराइ बाथौखौ जोङो सिबियो, जोङो साबायखर बावो, जों बावथाय होयो आरो बे संसारनि सोरजिगिरि हिसाबै बे सानाव जों खालि आफा बोराइ बाथौनिल' मुं लानो जों थिरांथा खालामो आरो बे हिसाबैनो दिनैनि बे साना गोथार बाथौ सान, बाथौनि सान आरो बाथौनि सिबिनाय सानखालि जोङो इसोरनि नामखौ लानानै आफा बोराइ बाथौनि नामखौ लानानै दिनैनि दिनखौ जोङो हगार हरनो जों थिरांथा लायो। बे गोथार बाथौ सानाव नोंथांमोन बयनोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ आङो बावग्रोबाय। धोरोम गैयाबा जेबो जाया, साफ्रोम सुबुङानो धोरोम थायो। मुलुगाव ओरैबायदि मानसि गैया जायहा धोरोम गैया आरो जाय गावखौ आंहा जेबो धोरोम गैया, धोरोम फोथाया होनो बे अहंकार आरो बेबायदि अहंकार सुबुङा बेबायदि अहंकार सुबुङा माब्ला जिउआव माबायदि खैफोदनि मोगा मोगि जानांगौ जायो बेखौ बे सुबुङा गाव गावनो बुजियो, गाव गावनो मिथियो। बे संसार बिलात लाखायानो इसोरजों दाजानाय, आनान गसाइजों सोरजिजानाय आरो बर'फोरनि इसोरानो जाहैबाय बाथौ बोराइ। बयहाबो इसोरखौ गावबा गाव गावसिनि रावजों मुं दोनदों आरो जों बर'फ्रा इसोरखौ जों बाथौ बोराइ होनना मोनथिगौ। बे संसारखौ दाग्रा, बे संसारखौ सोरजिग्रा खालि मानसिखौल' नङा, गासै बिलात लाथा। बिलात लाथा होननानै बुङोब्ला हाथरखि हाला, अखाफोर, सान गासैबो जतदिन हाग्रा बंग्रा, दैमा दैसा, बार, जिब जुनार, मानसि बे गासैखौबो सोरजिग्रा सोरजिगिरि। बे खालि बुहुमखौल' सोरजियाखै, बे ग्रहफोरखौबो सोरजिदों, बे हाथरखिखौबो सोरजिदों, बेनो सान अखाफोरखौबो सोरजिदों। जों जेसेबां मोनदांदों, जों जेसेबां नुदों, बे गासैबोनि सोरजिग्रायानो जाहैबाय आफा बोराइ बाथौ। सोरबाया होनदों इसोर, सोरबाया होनदों गड, सोरबाया होनदों आल्लाह, गावबा गावनि बेलायाव इसोर। जोंना जाहैबाय बाथौ बोराइ। आरो जोंनि बर'फोरनि गुदि सुबुं जायखौ जों बर' बोराइ होनदों, पुर्ब पुरुष, बिसोरो बे इसोरनि सोमोन्दै, बाथौ बोराइनि सोमोन्दै जोंनो गियान होबोदों। सासे उनाव सासे, सासे उनाव सासे, सासे उनाव सासे। दा जों दानि जोलैफ्रा हाजार लाख बोसोर सिगांनि जोंनि जि गुदि सुबुंफ्रा बे संसारनि सोमोन्दै, सोरजिगिरिनि सोमोन्दै, जोंनि जिउनि सोमोन्दै जि गियान होदों, बे गियानखौ जों दिनै जोंनि जायफोर सिगांनि सुबुंफोर बिसोरनिफ्राय जों दिनै मोनदों। धोरोमासो जोंखौ मोनसे जिउआव गोथों लामाजों थांनायनि राहाखौ खालामनानै होयो। मानसिया जेब्ला कनफिउसन जायो जे आं मा खालामनो, आं मा मावनांगौ,
अब्ला जोंखौ धोरोमनि गेजेरजों जिखिनि जोंनो बोसोन होबोदों सुबुरुन होबोदों बेफोरखौ जुदि जोङो गोसोखाङो जोङो सानो अब्ला जों जेंनायाव गोलैनाय समावबो राहा गोथेनाय समावबो जोङो मोनसे बे राहानिफ्राय गावखौ बारग'नायनि आरो दैबो नांनानै थानाय बे हालोदनिफ्राय गावखौ दिहुननानै लाबोनायनि मोनसे राहाखौ जोङो मोननो हायो। बेनिखायनो मानसिनि जिउआव धोरोमानो बयनिख्रुइबो गोनांसिन गुदिसिन। आं जेब्लायबो मोनसे बाथ्रा बुंबाय थायो जे जोंनि समाजाव जों दाबो धोरोमखौ जोंनि मावनो गोनां खामानिनि सेथि मावनां हाबा एबा कर्तब्य होननानै जोङो सानजोबनो हायैयावनो जोङो दाबो सोलोंनाय बायदि अबस्थायावनो दङ। बाथौ धोरोमा बुहुमनि धोरोमफोरनि गेजेराव बयनिख्रुइ गोजामसिन धोरोम। बयनिख्रुइ गोजामसिन धोरोम। मानो गोजामसिन धोरोम? जों रावबो दिहुननो हायाखै दिनै। मोनसिं सिं बोराया बबे जुगनिमोन? बाथौ जेराव बेयावनो मोनसिं सिं बोरायनि बाथ्रा। इसोरखौथ' जोङो नुवाबो दांनोबो मोना लोगोबो मोना नङा होमबा? नाथाय जाय इसोरनि सोमोन्दै जोंनो गियान होदों मानसि समाजनो सुबुं समाजनो बर' होननानैल' नङा हयथ' बर'फोरनिफ्रायनो मोनलांदों खोमा दस्रायाबो बर'निफ्रायनो मोनलांदोंबो जानो हागौ मोनसिं सिं बोरायनिफ्रायनो मोनलांदोंबो जानो हागौ। दा मोनसिं सिं बोरायानो जाहैबाय जोंनि बर'फोरनि गेजेराव बयनिख्रुइबो बे संसारनि सोमोन्दै इसोरनि सोरजिनि सोमोन्दै गियान मोनजेननाय सुबुं मोनथिजेननाय सुबुं। बुंनो थाङोब्ला बियो स्वयं गावनो सासे मानसि महरै इसोरनि थान्दै मोनसिं सिं बोराया। जों जुदि मोजाङै बिजिरनानै नायोब्ला बियो नों आं बायदि मानसि नङामोन। गासैबो बे संसारनि सोमोन्दै सोरजिनि सोमोन्दै गियान थानाय सुबुंमोन। बे माबोरै जानो हायो? बे ऐश्वरिक शक्तिखौ बे बबेनिफ्राय मोनखो? गासिबो गियान गासिबो सोंनायनि फिननाय जों मारै सोलिनांगौ इसोरा मा? खिन्थु जों बर'फ्राथ' आरो नुनाय मानसिखौ मानो इसोर होनो? बर'फोरना आखलाथ' बेनोना। दा जों बिदिनो आंबाय थायोना न'खराव मानसि गिदिरखौबो दा जोंखौबो मानसि गिदिर साना न'नि मानसिफ्रा मोनसे आं स्पिकार जामालाय मा जानो बेलाय बुंग्रायखौनो हुगारना लानो रोङामोन होनो उन्दैयाव मोनथिबाय बेलाय माबोरै मानसि गिदिर जानो? खिन्थु मालाय मोनबा बेहा बिराद गिदिर मानसि। खिन्थु न'नि मानसिनि थाखायथ' मा गिदिर मानसियानो बर'फोरनिया नङा होमबा? मैया दाख्लै एखेलगे दुगैदों एखेलगे गेलेदों एखेलगे जादों एखेलगे मोनबाय थायो। ओंखायनो मोनसिं सिं बोरायखौबो गोदो गोदायनिफ्रायनो जोङो बेखौ गाव बायदिनो लादों जों मानसि बायदिनो लादों। नाथाय बिनि होनाय जिथु गियान बाथौनि जिथु खेंफोरथि समाजखौ दैदेनलांनांगौनि थाखाय जिथु आसार खान्थि जायखौ जों दा आब्रुथि लाखिनायनि बाथ्राखौ बेवहाय रायलायदों आब्रुथिखौ जौगाहोनायनि मानसिनि जिउनि सोमोन्दै बाथौनि गुमनाय बेजों जिउखौ फोरमायनाय थाइगिर फिथाइनि खंबा बिखंजों मानसिनि जिउखौ फोरमायनानै बुजायनाय बे मानसिया माबायदि मानसि जाबाय? गतिके मालायफोरजों रुजुयोबा जों बुंनो हायो मोनसिं सिं बोराया मानसि महरै मानसि रूपाव बियो स्वयं गावनो सोरजिगिरि आनान गसाइ ख्रिस्टानफ्रा होनदों जिसु ख्राइस्टखौ इसोरनि फिसा इसोरनि थान्दै। जुदि इसोरा थिनहरामोनब्ला जिसु ख्राइस्टआ एसेबां गियाननि बाथ्रा बियो फोसावनो हानाय नङामोन मोनथिनाय नङामोन। ओंखायनो बिसोर जिसु ख्रिस्टखौ जोंनि मोनसिं सिं बोरायखौ जों मानसि बायदि लाबाय थायोना ख्रिस्टानफ्रा मानसि बायदि लायाखै
बेखौ बिसोरो इसोरखौनो होननानै बुंदों आरो बुद्धिस्टफ्रा जायफ्रा बुद्ध धर्मखौ फालियोना गतिके राजकुमारमोन बेथ' मोनथिजानाय मानसि मोनसिंसिं रायनि मोननि उनावसो गौतम बुद्धआ राजकुमारमोन बियो आरो बे राजकुमार नाथाय बिनि साननाय हनाया साधारन मानसिनि बायदि नङामोन सानफ्रोमबो बियो मोनसे खोथाल' सिन्ता जाबाय थायोमोन मानसिया मानो दुखु मोनो मानसिया मानो बेमार आजार जायो मानसिया मानो थाखाय नांलाय खमलाय जायो मानो जुद्ध जायो मानो गावजों गाव बुथारलायो मानो नांगौ बेफोरखौ गौतम बुद्धनि सिन्तायानो मानसिया बोरैहाय गोजोनै थानो हायो बोरै हिंसा गैयाजासे थानो हायो अनलायनानै बोरै थानो हायो मानसिया बोरैहाय खैदां खैफोदनिफ्राय दुखु जारलानिफ्राय बोरैहाय बारग'नो हायो आरो बेफोर बाथ्राफोरखौ सानबाय थानायावनो बियो सानसे न'निफ्राय ओंखारलांनो राज अट्टालिकानिफ्राय ओंखारलांनो बियो साननो गोनां जाबाय दहाय आं बुंनाय बायदि राजानि फिसाला अबा खनायाव एसे हारसिं मोजां खोथा सानबाय थाबाबो सोरबा नङा सोरबा थांनानै सोंहैयो मा साहा लोंनो नामा मा ओंखाम जानो नामा माबा जादों नामानो माने डिस्टार्बानो लाजाया बेखौ सानसेयावनो दोना रुम सिङाव थाबाबो गाज्रि होयो माबा जानो नामा राजानि फिसाला साखर बाखराबो बेसेबां जोथोन लागोन देलाय कल्पना खालामलाय ओरैनो बेहा असान्थि सारा बे न'आव सान्थि होननाय बुस्थु गैया मोजां खोथा माबा मोनसे सिन्ता खालामबाबो बिस्रा खालि जानाय लोंनायनिल' गौतम बुद्धआ सिद्धार्थमोन ना बिनि नामा बे समाव बियो माने अयथासार रागा जोंबाय थायो आरो बे न'नि मानसिफ्रा खालि जानाय लोंनायल'सै नामा मानसिनि जिउआ खालि बिदिल' नामा मा एसेबो माने सिन्ता गैया बाथ्राफोरखौ साननो सुजुग गैया बेबायदिनो बे मा खालामबाय बेयाव थाबा लाब गैयालै होननानै आरोखि सानफ्रामबो जेबो मोजां खोथाखौनो साननानै जेखौबो दिहुननो हानाय नङा बेवहाय बिदि होननानै बियो न'निफ्राय खारखोमा लांबाय आरोखि राज अट्टालिकानिफ्राय खारनानै थांनानै बियो शान्तिपूर्ण जायगा जेराव खुनु डिस्टार्ब गैया हाग्राबारि अरनबारिनि बादैथ' बेबायदि जेबो जायगा गैया नङा होमबा दा जोंबो बेवहाय एकदम तपस्या खालामनो होनब्लाथ' भुटान हाजोआव गाखोहैनांगोन नङाब्ला नों जबाय थाबाबो जफा फैबाय थागोन नोंजों नोंनि तपस्याखौनो भंग खालामबाय थागोन मा मोनबाय थाब्ला बिदि बाद दोनलै फैबाय थाया होमबा उमुगाव थांनि तुमुगाव थांनि नोंखौ मोजां खोथा साननाय होआ गौतम बुद्धआबो बेबायदि बिनि उनाव बियो बेबायदि जायगा निजोम जायगायाव थांनानै बेफोरनि गासैबो जाहोनफोरखौ बिजिरनायावनो साननायावनो बेबो गियान मोनबाय आरो गावबो साननानै दिहुनबाय सासे मानसि न'खरखौ जुदि जों नायो बे न'खरा दिनै मानो जोबस्रांखो होमबा जों नुगोन मालाबा बिफानिबो दाय जानो हागौ फिसाफोरखौ बांद्राय सासन खालामै बिमानिबो जानो हागौ सासन खालामै बिमा बिफाया मोजांबा फिसालाया बांद्राय बायगर आरो अबेबा नांलाय खमलाय मानिफ्राय मा जाजेना आरो बेखौ मिलायलायनो हायिनि थाखायनो मारैहाय न'खरा थुब्ला गावलांखो अब्ला जों बिनिफ्रायनो बुजिबाय बे न'खरा जेरैनिफ्राय जाबोदों दावराव दावसिया जाहाथे जों बेबायदि जाया फिसाफोरखौ फिसा होननानै सानफ्रामबो खालि रायनायल'बाथ' जाया फिसानिखौ फंबा फंनै खोनासंनांगौ जाहाथे बेबो बिमा बिफाजों खाथियाव थानो मोजां मोनो जों सानफ्रामबो फिसाफोरखौ रायबाय थाबाबो एसे गोजान जाबाय थाया होमबा लेंहरनांगोन मानो नांगौ माने बुजिखादो फिसाफ्रा जोंखौ बारा मोजां मोनला मोनथिबाय फिसालायानो जा फिसाजोआनो जा नों लेंहरनायाव जुदि मानो नांगौ मा गाबज्रिबाय थायो होनदोंबाथाय बुजिदो माने जोंखौ बारा मोजां मोनला माथो एसे नाटक खालामनांसिगोन जों बिमा बिफाया माने साननैसो बावहोनानै एसे आंगो खामाबा उनाव बिसोर लासैनो न'नि खोथा लायालासिनो मालायनि खोथा लानानै सोलिग्रा जालांगोन आरो मा खारन न'नियाथ' बना बिदि होननानै सानो दा बिनि उनाव गौतम बुद्धआ बे गियानखौ मोननानै जोबनायाव मानसिफोरनो बियो बे गियानखौ होबाय गासिबो जेंनानिनो बेनाव फिननाय दं आरो मा गासिबो आरो जेब्ला बिनि बोसोनखौ लायै लायै सोलिबाय
गमामायै मानसिफ्रा गावसिनि न'खराव गावसिनि जिउआव परिबर्तन फैबाय आरो सोलायनाय फैबाय बिनिफ्राय बा बे सोबख'नो हाजोबोलै होननानै बयबो बिनि खाथियाव थांग्रा जाबाय बिनि बोसोनखौ मानिग्रा जाबाय बेबायदिनो बियो गुरु जाबाय धोरोमनि आरो बिनि जि फलोवार्सफोर सिबियारिफोर बिसोर गौतम बुद्धखौ होनबाय भगवान बियो बेनि इसोर माने इसोर खायसेना बेनाव गासिबनिबो फिननाय दं गासिबनिबो जिउआव जोंनि खैदां खैफोदनिफ्राय बारग'नायनि लामाखौ बियो होनो हायो ओंखायनो बुद्धिस्टफ्रा भगवान बुद्ध होननानै बुङो इसोर होनना बुङो खिन्थु जों बर'फ्रा अख्रा नालाय जों आरो मोनसिंसिं बोरायखौ भगवान रुपाव जों दोनाखिसै आरो मोनसिंसिंखौ अब्लाबो जों बर'फ्रा जुदि बेखौ गोथौयै सानो जेसेनो बिजिरो एसेनो गोथौआव सहैयो नोङो जोबनायखौ दाबो जों दिहुननानै मोना माब्लानिफ्राय माब्रैहाय जोंनि गेजेराव बाथौ धोरोमखौ लानानै बिराद तर्क बितर्क जायो नोंना आसल आंना मिसल सोरनाबा साबसिन नङा ओरैसो जानांगौमोन नङा ओरैसोमोन नों जिखि बुं गासिबखौबो जेब्ला नों बिजिरनानै थाङै थाङै गुदिया बे मोनसेयानो बे सिजौआनो बे बान्दोबा बाथौ दुमनायानो बे मोनबा आसारानो गासिबनावबो बेनो नङा बे मोनसिंसिं बोरायानो अबावथ' दस्रा दं जायखि जिखि जा थाङै थुङैथ' गुदिया बे मोनसिंसिं बोरायनिफ्राय आरम्भ जुदि नों गुरु हिसाबै थाङो आरो धोरोम हिसाबै थाङोब्ला सिजौनिफ्राय आरम्भ बाथौ होननानै बुङोब्ला बान्दोबा दुमनायनिफ्राय आरम्भ बबावहाय दं फाराग जोंनि गेजेराव जेबो फाराग गैया जों जेखि अहंखार खाम जों जेखि बाहादुरि खाम जोंनि धोरोमा बाथौ धोरोम आरो बाथौ धोरोमनि खेंफोरथिया एखे बिनि उनाव नों गावबा गाव बेसेबां रं लागायनानै मा खालामो बे आलदा बाथ्रा बे धोरोमा जाहैबाय बयनिख्रुइबो गोजानसिन आं मानो होनदों बयनिख्रुइबो गोजानसिन दिनै बुहुमाव बेसेबां धोरोम ओंखारो गिदिर गिदिर धोरोमानोथ' गिदिर गिदिरानोथ' माखासे बुरजा दं इस्लाम धोरोम दं दिनै बुद्धिस्ट धर्म दं दिनै ख्रिस्टियानिटि दङ बिनि बादैबा फिसा फिसौ धोरोमाथ' 22,000 दं जोंनाव बेवहाय श्रीमन्त शंकरदेबा जन्म जाफैबाय 500 बोसोरनि आगोलाव बेबो जितु हिन्दु धर्म बे हिन्दु धर्मनि गेजेराव श्री कृष्णखौ इसोर हिसाबै लानानै 100 नाम धर्म गावनि स्टाइलजों इसोरखौ सिबिनाय नाम घर लुनानै बेवहाय गुरु आसन दोननानै आरोखि बेवहायनो श्री कृष्ण थायो गुरु आसनाव बेबायदि लानानै 100 नाम धर्म बैष्णव धर्मखौ बियो प्रसार खालामो नाथाय गोमोथाव बाथ्राया मा गोमोथाव बाथ्राया जाहैबाय जेसेखि गोदान गोदान धोरोम ओंखाराथों मानो गोजाम हाजार हाजार बोसोरनिफ्रायनो जेसेखि बे धोरोमा गासै बुहुमावनो प्रसार जायाथों मानो अब्लाबो नाथाय बाथौ धोरोमा बे बुहुमनिफ्राय गोमोरलाङाखै बाथौ धोरोम हिसाबैनो दंबाय थायो गतिके एसेबां मोजां मोजां धर्म थानायनि उनाव बाथौ सोरबा फैगौमोन नामा जुदि बाथौआ गैग्रायामोनब्ला नंगौना नङा बाथौ धोरोम गोबां गैया मोनसिंसिं बोरायनि उनाव जों मालायफोरनाथ' दं मोनसिंसिं बोराया माबा बेखौबो जों मोनथिया अब्ला माब्लानिफ्राय जोंनि धोरोमा आरो गावहा धोरोम थाखानायखायथ' मालायनि धोरोमाव थाङाखिसै साफा सानै थांनाय बे आलादा बाथ्रा बेथ' न'खरावबो सासे बायगर थाया होमबा न'आवबो बिदिनो बिराद मोजां थेवबो सासे उथिया बुजियो न'आवबो जों रायलायगोन सोरखौबा जि मोजांजों बे सासेया माने फाग्ला जाखो मानसिफ्रा आरो खायफानि न'खराव आखलानो लाजाया सासेबो खिन्थु सासे गियानि गथ' जन्म जायो बेवहायबो खायफानि न'खरावबो माने बे न'खरनि जिथु आबहावा सोमोनांथाव आरो बे न'खराव माबोरै बे जाखो साननायानो उल्था बेना बेबायदि आरो जोंनि गेजेराव बे थागोन
किन्तु अदेबानि बाथौ धोरोम हिसाबै जोंनिया दाख्लै धोरोम गौथुमखौ लानानै जोंनि धोरोमखौ साबना हाबना खालामनो थाखाय जि खामानि मावदों बेथ' मैया दाख्लैनि बाथ्रा नाथाय बिनि आगोलावबोथ' सिजौखौ गायनानै बयबो आफा बोराइ बाथौखौ नाम लानानैनोथ' फैबाय थाबाय आरो बे थाखानायखौथ' मालाय धर्मआव थाङासै जों थाखायामोनबा थांना जागौमोन नामा धोरोमा जुदि जोंनियासो उनमोनब्ला अब्लाथ' जों मानो गुदिखौ नागिरनानै मोनामोन नङा होमबा जिसु ख्रिस्टआ बेसेबां जाखो 2000 किमान बছर ख्रिस्टियानखौ 2026 বছর 2026 বছর बेनिफ्राय नोङो गौतम बुद्धथ' किमान बছर बुद्धिस्वर 1300 বছর थिग बेबायदिजों गुबुनफोरनि धोरोमा आरोखि आरो बिनि सिगाङावनो जुदि बाथौ धोरोम नङामोनब्ला बाथौ धोरोम प्रसार खालामग्रा मानसिखौ जों मिथिगोना मिथियामोन बाथौ धोरोमा जोंनावल' थागौमोन नामा मालायनावबोथ' थागौमोन गतिके ओंखायनो आंनि मथेब्ला आरोखि आं जेखौ बिजिरबाय थादों जे जोंनि बाथौ धोरोमा बयनिख्रुइबो गोजामसिनावनो गोलैयो जोंनि धोरोमा आरो जोंहा गावनि धोरोम खान्थि आसार खान्थि फालिनायनि खान्थि सिबिनायनि खान्थि आरो बिनि खेंफोरथिफ्रा इउनिभार्सेल ट्रुथखायनो सिर सत्य अराय सैथो आरो बेखायनो जोंनि धोरोमा धोरोम गुरुफोर गैयाब्लाबो बेखौ लानानै प्रसारक गैयाब्लाबो हाजार हाजार बोसोर बा लाख बोसोरबो जानो हागौ बे दंबायनो थायो धोरोमनि बाथ्राखौ रायलायबा मालाया बिसिबां मा एक्सप्लेनेसन होदों नाथाय जोंना बाथौ धोरोमाव जोंनि गुरुफ्रा जिखिनि होदों बेनो जथेस्थ' आरो मा नांगौ भाबे मोनथिलाय धोरोमनि सोमोन्दै धोरोम हिसाबै मालायफ्रा जेखौ बुंदों साननैसो लेखा लिरब्लाबो जोंना लिराखै खुगा खुगा बुंदोंब्लाबो दा जोंना लिरबायब्लाबो जोंनाव मानि अभाब दं मानसिनि जिउनि सोमोन्दै संसारनि सोमोन्दै मिथिंगानि सोमोन्दै इसोर सोरजिनायनि सोमोन्दै बाथौ धोरोमाव मोनथिनो बबाव बाथि दं जोंनि बाथौ दुमनाया बारे बारे बुंबाय थायो बे बेसेबां मोजां ओंथि गोनां खेंफोरथि मानसिनि जिउखौ बाथौ बे दुमनायनि गेजेरजोंनो माबायदि बेखेवनानै फोरमायथियो सिजौआ जोंनि आफा जोंनि सोरजिगिरि आनान गसाइ आरो हाया जोंनि आइ बैसोमुथि बिमा आरो बिनि मोनबा बान्दोआ जिउनि मोनबा सिरि मा होनगोन बेखौ स्टेजखौ मा होनगोन बर'आव थाखो मोनबा थाखो जे मानसिनि जिउआ बिमानि गोरबोआव प्रथम जायगा लायो मानो जायगा माने स्थिति होनदों जायगा लाजेनबा बिन्दोल' बियो मोनसे जेबो गैया जेब्ला बिमानि गोरबोआव जायगा लाजेनो सासे गथ'आ मोनसे जिउआ अब्ला बियो बिन्दोल' जेबो गैया गतिके जायगा लाजेनबाय फार्स्ट आरम्भ जाबाय जिउ मोनजेनबाय माने बिमानि गोरबोआव जायगा लाजेनबाय गुदि बान्दो सेकेन्ड बान्दोआव जोनोम जाबाय होमब्लासो नुजाबाय बियो आरो थार्डआव संसाराव हाबबाय आरो जुलि जाबाय संसाराव हाबनाय मानेथ' जुलि जाबाय मानेथ' मा संसारखौ खांनांसिगोन गथ' गथाय मा गतिके नेक्स्ट स्टेजआव संसारखौ खांबाय आरो फिसा जानाय मानेथ' खामसा नामा बेयाव बिमा बिफा जानांगौआ बिमा बिफा जानानै बे संसारनि गासैखौबो गावनि खर'आव रुजुननांबाय आगोलथ' बिमा बिफानि मावनाय दांनायखौसो जायो मानसिया खिन्थु जेला गाव हाबा जाबाय जुलि जाबाय
अब्लाथ' गावनि गथ' गथायखौबो गावनो खांनांगोन संसारनि गुदुं गुसु गासैखौबो गावनो मोनदांजोबगोन गतिके संसारखौ खांबाय संसार खांखांबाय नालाय बोरायहैबाय बोरायहैबाथ' मा बाथ्रा थाबावहा थैबाय नालाय जिउआ बारग'लांबाय जिउआ सोरजों लोगो जाहैफिनो जिउआ जोंनाबो नायदो बर'फोरनाबो आत्माया जे थायो दं बेखौ बाथौ धोरोमावबो गोदो गोदायनो बुंखानाय जेरै मानसिया थैयोब्लाबो आत्माया थायो आत्माया माने मा जिउमाया थायो ओंखायनो जिउमानि गोजोननि थाखाय जोङो सारादुआव एसे गाबख'आ होमबा मुक्ति होआ होमबा माखासे नियम नितिनि गेजेरजों जेरावखि थाया जाहाथे जिउमाया आलो गोजोनै थायो दा मानसिया थैनायनि उनाव जों बयबो सानो जे बियो इसोरजों लोगो जाहैबाय आरो परमात्मा दानो जिउमा मालायना आत्मानि देरसिना परमात्मा ओंखायनो आं होनबाय थादों बर'आव जिउआ मानसिनि मोदोम सिङाव थाब्ला गोथां समाव बे जिउ नाथाय जेब्ला जोंनि देहानिफ्राय बारग'यो अब्ला बे जिउमा नाथाय जिउमाफोरनि गेजेराव बयनिख्रुइ देरसिन जिउमा परमात्मा इसोरखौ होनदों जिउमानि देरसिन सोदोबखौ दानाबा बर'फ्राबो दिहुनदों आरो बुजायनो थाखाय दा सिजौआ जाहैबाय सि बोराय ना बयनिख्रुइबो देरसिन आत्मा गतिके जोंनि सिया जिउमाया बेजों लोगो लाहैबाय आरो सिजौजों माने आफा बोराइ बाथौजों आफाजों लोगो लाहैबाय बेजों नांगौ बिनि उनाव आफाजों आइजों नांनानै दं आइ बैसोमुथिजों आरो सिजौजों गतिके नांनानै दं नालाय आरो बे जिउमाया माब्लाबा नङा माब्लाबा आरोबाव गोरबोआव जायगा लाहैफिनबाय बिनि उनाव जोनोम जाबाय बिनि उनाव संसाराव हाबबाय संसारखौ खांबाय बिनि उनाव रुंसारि जाबाय आरो आनान गसाइ बोराइ बाथौजों सिजौआव गोरोबहैबाय आरो बिनि गेजेरजों बिमानि गोरबोआव थाहैफिनबाय सानफ्रोमबो जोंनि जिउआ बिदिनो सोलिबाय थायो लाइफ साइकेल बर' मा होनगोन लाइफ साइकेलखौ जिउनि सोरगिदिं जिउ सोरखियाथ' नों बानायनायसो ओरैनो सोरगिदिं गिदिंबाय थायो आरो जिउआ बेबायदिनो सोलिबाय थायो जिउआ मालाबाबो गोमाया नाय बाथौ बे गासैखौ मा बुङो जोंना बाथौ दुमनाय बिथाखौ मा होनगोन बे बाथौनि गेजेरजों माबायदि फोरमायदों जिउआ माबायदि जिउआ जोंथ' रावबो नुवाखै बर'फ्रा नुदों मानो नुदों दाउथु बिखा हेबाखै होनबा बे दाउथु बिखाखौनो जिउ होनाखै होनबा हार्ट बुजिबाय ना जोंनि जिउआदि बेवहायनो आसलाव थायो हार्टआ बिखाया बर' बोराया बे समावनो जिउखौ जोंनि सुबुं माहारिखौ बुजायनो थाखाय मोनथिहोनो थाखाय दाउथु बिखाखौ बानायदों बे जिउ दाउथु बिखाया आरो बे जिउआ माबायदि गिदिङो नै बेबायदि आरो बे इउनिभार्सेल ट्रुथ दानि मडार्न जुगावबो बे दाउथु बिखाखौनो हार्ट लाल पाननि सिम्बल देखायनानै दा नङा सोरबा एकदमबारे बिखा गावस्राजोब्बाय जिउआ गावस्राजोब्बाय नङा बे जिउ हार्टनि सिम्बला लाल पान नङा होमबा बे लाल पानानो दाउथु बिखा नङा होमबा दाउथु बिखा नङा होमबा जोंनि दाउथु बिखाया बे नङा होमबा लाल पान दाउथु बेथ' दिलानो जा इंराजियाव हार्टआनो जा उपाय गैया बेखौ जुदि सबिजों फोरमायनांगौब्ला बे दाउथु बिखाखौनो खालामखानांगोन माबायदि साइन्टिफिक इउनिभार्सेल ट्रुथ सिर' सत्य जोंनि धोरोमनि जिथु खेंफोरथि मानसिनि जिउनि सोमोन्दै थाइगिर फिथाइ बिनि खलबाजों जिथु फोरमायनाय बे एखे रोखोमनि मोनसे सिरिया थांबाय जेब्ला नोंनि जिउनि मोनबा खोन्दोआ जोब्बाय मानो थाइगिर बिखं खंबाया जेला बुगाबाय मादाया मा जागोन बेयो मादायाथ' गैला बिनाव रानलांगोन सेवलांगोन बे मादायानो जाहैबाय जिउ गतिके सासे मानसिया माबोरै रुंसारि जायो बे रुंसारि जानायनि उदाहरणा थाइगिर बिखं खंसे जाबाय माने गोरबोआव थाबाय बे गुगालायबाय जोनोम जाबाय बे गुगालायबाय संसाराव हाबबाय
बे गुगालायबाय संसारखौ खांबाय दानाबाय बे गुगाबाय गैला मानो गैला जाखो बिखङा गैला नालाय मादाया उदां जाबाय बे मादाया आत्मा बे मादाया सोर हमथाबावनो दानाबा मादाखौ थाइगिरनि मादा माने मा होनगोन बेगर होनगोन ना मादा होनगोन थाइगिरा मा थायो बेगर थाइगिरा मादा थायो मादा थाइगिर मादाया उदां जाबाय खमबानि उनाव नायदो थाइगिर फिथाइजों जोंनि बायदि लेखा गैयामोनलाय मोनसिंसि बोरायनि समाव उपाय गैया नों मारै बुजायनो आरो बेखौ बुजायनो थाखाय दिनै जोंनि जितु हिन्दु धर्मनि शास्त्रफ्राव अन्यान्य धर्मनि शास्त्रफ्राव मानसिनि बे जिउनि साइकेलखौ बुजायनो नैसिनि लेखा दं दा बिजाबफ्रा धोरोम बिजाबफ्रा फरायबाबो माथा गरम जालायलायगोन जोंना खिन्थु बाथौ बुंनायखौ गोसोखांबानो हाजोबखायो जोंना खेबसेयावनो मानसिनि जिउआ माबायदि आसार खान्थि गिबि बुहुमनि नेम खान्थि होननांगौबा बुहुमनि सुबुं समाजनि गिबिसिन संबिजिदा मा होनबा बर'नि मोनबा आसारानो बुहुमनि गिबिसिन संबिजिद समाजा बोरै सोलिनांगौ बिनि नेम खान्थिखौ बानायदों गथ' जन्म जाबा मा जानांगौ नङा होमबा हाबा होनांगौ हाबाया सानै सेंग्रा सिख्लाया थाबानो जाया बेखौ मानियो होमबा जोंनि समाजाव मानिया आइ आफा रायजो राजा लानानै आफा आनान गसाइ सोरजिगिरिनि सिगाङाव बयखौबो साखि दोनजोबनानै गाबख'नानै समायखेरा लानांगौ जों सानैजों नागारलाया आथिं लेंग्रा लेंग्रि जाबाबो गारा मा बुजायो जोंना बिराद बुजायोमोन हाबायाव गोदोहाय लोमजाबा साजा बेमारि जाबाबो नागारा बुजिबाय बिनि दुखुआवबो आङो थाफागोन सुखुआवबो आं थाफागोन जेरावबो थाफागोन बेसिम बुंफायाबा बिसोरखौ सानैजों बिसि फिसाय होननानै मानिया बेखौ समायखेरा लानांगोन रायजो राजाखौ लानानै नङानो गाबोन हाबा जागोन समफोर रायलायगोन माबोरै जानो बे नायदो जोंनि समाजाव बाथौ धोरोमाव बे आसारा माबायदि मोनदेलाय मोनबा आसार जेखौ बानायजेनदों मानसिया थैबाबो हाखर खाथियाव थैखाबाबो न'आव लाबोनांगौ दुब्लियाव गोथैबारि खाथियाव थैबाबो दोनदो बेवहायनो दा फबैसै होनो नामा होना आरो न'आव लाबो आरो थुखै आरो बेखौ माने साफा सुफा खालाम देलायहो बिनि उनाव आरो माबाफोर हांमा थालांनो हागौ होननानै आरो जाहो लोंहो आरो बिनि उनावसो नोङो आरो गोथैबारियाव लांफिनबावदो आरो नियम नङाबा बिमा बिफा थैदों मा थैदों सब पात्ता लागौमोन नामा ओइ आं मोनथिबाय थायालै बेखौ होननानै थैबाय रानख्रेबनानै थागोन आरो दुब्लियाव खिन्थु बर'फोरनाव बिदि खालामनो मोना नङा होमबा मानसि थैनाय गोथै गारनाय नियम गैया होमबा बेजोंल' नङा जोबनायाव आत्मानि सद्गतिनि थाखाय माने जिउमानि गोजोननि थाखाय बेखौ मुक्ति होनो थाखाय जोङो सारादुआव मा नियम खालामनांगौ खालामथारनांगोन नों जाहोनो हायो हाया जों खोथा गैया खिन्थु नियम खिनिखौ नोङो खालामखानांगोन ओंखायनो आं होनदों मा बियो जाहैबाय बुहुमनि गेजेराव बयनिख्रुइबो गिबिसिन समाजखौ खुंनायनि संबिजित बेनिफ्रायसो दानि संबिजित आयेन खान्थिखौ फैदोंमोन बर'नाव बियो दंखायोमोन गोदो गोदायनिफ्राय बेसेबां गिदिर गिदिर जोंनि धोरोमनि बाथ्राफ्रा जेनोखि मालाय धोरोमफोरनाव बेफोर गैया आरो जों माखासेयाव नायोब्ला जोंनिफ्रायनो बहुद मालायफोरनावबो बे एखे मिलायनाया दंहैयो बे मोनबा जिथु सानथौ सान अख्रां हा बार दै बे इउनिभार्सेल बे गैयाबा जेबो जाया बे साइन्सनि बुस्थुखौबो बर'फ्रा हाजार हाजार बोसोर सिगांनिफ्रायनो मोनथिबोखागौ बेसेबां गिदिर बाथ्रा जानाय लोंनाय माया गाज्रि माया मोजां माखौ खामा माखौ हामो माखौ हामा जों गोबां बुस्थुफोरखौनो लिरा गोबां बुस्थुखौ जोंनि धोरोमनि बेलायाव जों सरजाबनानै जों सावरायो जोंनि नेम खान्थिफोर दै जिउमा दंजोबो बेफोरबो नायलाय दिनै हिन्दु धर्मआव जों जुदि नायोब्ला सनातन होननानै बुंदों ओंखायनो हिन्दु होननाया स्पेसिफिक मोनसे रिति नितिजों फालिनाय बुस्थु गैया हिन्दुनि कनसेप्टआनो जाहैबाय बे संसाराव सोरजिगिरि इसोर दं आरो बे इसोरफ्रा मा मानि गोहो गोरा मा दं मा गैया बेफोरखौ लानानै जितु सिबिनाय बेनो हिन्दु धोरोम फिलसफि दा बे लाइनाव जोंना जुदि हिन्दुब्ला जोंनाबो हिन्दु
खिन्थु हिन्दु होननानै हिन्दुआ सोरबा कालिखौ फुजियो, सोरबाया दुर्गाखौ फुजियो, सोरबाया शिबखौ फुजियो, सोरबाया कृष्णखौ फुजियो, सोरबा हनुमानखौ फुजियो, सोरबा माखौबा फुजियो बायदिसिना। खिन्थु जोंना आफा बोराइ बाथौ बिनि उनाव जोंहाबो दं, आइ माइनाव दं, आरो दस्रा दस्रि जोंहाबो दंदेरबावो। दा बेफोरखौ जोंबो मोजाङै लिरोब्ला, मोजाङै सावरायलायोब्लानो जोंहाबो गासैबो क्लियार। गासै मोदाय दावदाय बर'आवबो दंजोबो, जोंबो फालियो। जेनेबा गादान फुजा, जों मानो दैखौ फालिखो सिबिखो? जोंहा गादान फुजा जे दङ, मा होनोमोनलाय बेखौ? बे दंफां दाननो थांनायाव बादारि बेन्थ' बादारिफोरजों दंफां दाननो थांनायाव सानदोबावदिया उन्दैमोन, सेंग्रा जालाय, गतिके बेबो थांफाबाय। थांफानायाव सानदोबावदियाखौ बुंबाय नों खेमने आरो ओंखाम ओंख्रि संनानै दोन, नोङो जोंजों हाग्रायाव थांफानो नाङा, माने माबायाव दंफां दाननायाव थांफानो नाङा। सानदोबावदिया बिनि उनाव केम्पआव थाबाय। केम्पआव थानानै बियो ओंखाम ओंख्रि संबाय बादारिफोरनो जयैनो, ओमफ्राय बिसोर जाखां लोंखां आरो बिसोर थांबाय, आरो बेहा दैयाव खालाय गोफोनखौ गारसोमनानै सुबाय, मानजिबाय। दानियाबो दैया बोराबबाय, दै खुंग्रिया, दै बिमाया बोराबबाय, बोराबनानै रानना होबाय। बुहुमावनो दै गैला, मिथिबाय? दैयानो रानजोब्बाय। मा खालामबावनो दा? हाहाकार। बिनि उनाव गावनि गोरोन्थिखौ बुजिबाय सानदोबावदिया, गावनि गोरोन्थिखौ बुजिनानै बियो आर'ज गाबबाय दै बिमानाव, सेरजा दामै दामै आर'ज गाबबाय। बियो रायख'बाय बिरादनो, हे आइ, आंनि गोरोन्थिनि थाखाय आंखौ निमाहा हो, आरो आंखौ मा साजा होयो हो आइ। नाथाय आंनि थाखाय गासै बे संसारनि आफा बोराइ बाथौनि सोरजिनाय बे गासैबो सृष्टिखौ मानो फोजोबस्रांनो नागिरदों? बे मिथिंगाया, बे दंफां लाइफाङा, बे जिब जुनारा, बिसोरलाय मा दाय दं? आंनि थाखायनो दिनै दै गैयिनि बिसोरबो हनै बाब्राब बाब्राब थैनो हमगासिनो दङ। गासै दंफां लाइफां रानलांनो हमजोब्बाय, गासैबो। गतिके मोनथिस्लाबैयाव बुजिस्लाबैयाव आङो गोरोन्थि मावफ्लांबाय, आरो बिनि थाखाय आंखौ निमाहा हो। आं साजा होनोबा मा साजा होनो आंखौ हो, नाथाय बे मुलुगनि गासैखौबो नोङो बेबायदि साजा होनो नाङा, फोजोबस्रांनो नाङा। गाबै गाबै सेरजा हुबाय थाबाय, आर'ज गाबबाय थाबाय बियो, मेथाइ देंखो बोयै बोयै गाबख'बाय थाबाय। नै बिनि उनावसो जोबनायाव दै बिमाया बिनि आर'ज गाबनायाव गोजोनफिननानै दैया बोहैफिनबाय आरो बे दिननिफ्रायनो बर'फ्रा जेराव दैमा, जेराव दैसा, दै बारनांगौ जेरावखि थाङा गय फाथै होनानै जोङो खुलुमनानै। आजिखालि गारि मथरजों दालां सा थांनायखाय बारा फात्ता मोनला। हिनजाव गोदान नायोब्ला गोदो जों उन्दैयाव मनानै मनाथाम गय जरा फाथै जरा नांगौ, मानो? खैथा दै मोननांगौ फात्ता गैया, आरो दुब्लिजों बारस'बावोसो नालाय, गोदो लामा गैयामोन नालाय। खिन्थु दानिया गारि मथरजों जों लासै लासै बावलांबाय। नाथाय जोंनि बे जिथु धोरोम सिबिनायनि खान्थि, इसोरखौ सिबिनायनि खान्थि, मोदाय मोदायजोखौ सिबिनायनि खान्थि, बेखौ बावोब्लाथ' जोंहाबो उसित जानाय नङा। गासिबो जोंनाव दंजोबो, हाग्रा बंग्रा बेफोराव जोङो माबोरै फुजा होयो, माबोरै सिबियो, बेफोरो आरो। दा ओंखायनो जोंहा गासिबो दंखाजोबो, जोंनाव मात्र मोनसेल' नांगौ। दहाय आं बुंदोंमोन जे धोरोमा जोंनि जिउआव, जोंनि मावनांगौ खामानिनि गेजेराव जों बेखौ माबोरै एक नम्बराव लाबोनो हायो। जेरै गिबि धोरोम, बिनि उनावसो दस्रा खामानि। आं जेब्लायबो माखासे बाथ्राफोरखौ रायखांबाय थायो, बुंबाय थायो। आंबो जानो हायाखै दाबो बेबायदि, थेवब्लाबो जों सोलिबाय थानाय बाथ्रा जे जों दिनै मंगलबाराव आर'ज गाबनो जों थारिख लादोंब्लाबो, थि खालामदोंब्लाबो, जोंनि बे आर'जखौ जों सोलाबा आरो फाइन होलायबानो गबावोसो। आरो बेथ' बिराद गाज्रि। आंथ' बुंबाय थादों फाइनखौ लानो नाङा, खारन फाइन लायोबा मा जायो? मानसिफ्रा एकदमबारे खाथायगोन आरो 500 थाखा होबानो गयोबालाय माथो दं। गतिके फाइन होगोन नांगौबा थेवबो थांला, बेबायदि जानो नागिरो।
그래서 전 가우서 परिबर्तन जानांगौ फाइनाथ' इसोरा नोंखौ गोजोनगोन होनबा जों थाङाबा नों इसोरनो खोथा होगोन ओइदिन आफा बोराइ बाथौआ लामा नायगोन जे आंना फिसाफ्रा दिनै आंखौ आर'ज गाबदों बेबोथ' बेस्रा दस्रा खामानि थायोब्लाबोथ' जोंनि थाखाय मंगलबाराव बेबो नेनानै थायोना नङा होमबा बे आत्मा बेथ' परमात्मा जों जेसेबां मोनथिगौ बे गासैखौबो मोनथिगौ आफा बोराइ बाथौआ अब्ला आफा बोराइ बाथौखौ जों थाला मारिबा थगायोबा माबायदि जागोन जों माबायदि इनाय माबायदि बायगौ ओंखायनो जों मंगलबारखौ जों मानो बेबायदि खालामनो हाया जे आङो बे खालि गुबुन जेबो खामानि मावा बेखौ मावग्रोआगौ जोंहा गोबां माखासे उसुबिदानि खारनफोर दिन्थिलायो जे सोरहाबा अफिस दं सोरहाबा हालेवाबा जाया सोरहाबा दखान खुलियाबा जाया बायदिसिना खिन्थु आं होनदों मा बिनि गेजेरावनो जों मानो इसोर सिबिनायखौ जों लाखिनो हाया आं गोरलै फोरमायना होबाय थादों जे जों बयबो फुंनि 4:30टासोआवनो सिखारनांगौ मंगलबार खालि फुङाव 5टासोआव मोखां थोखां सुखांनानै बिनि उनाव बाथौखौ एसे साफ सुथ्रा खालामबाय जोङो न'खराव फुंनि 6टानि गेजेराव सिगां हायोब्लाबो अरजाया गावबा गाव बाथौआ आलारि बाथि सावनांगौ बिनि उनाव जोङो 7टानि गेजेराव गामिनि थानसालियाव सहैनांगौ आरो सिगां हायोब्ला आरो मोजां रायलायनो लायोब्ला 7टानिफ्राय रावखौबो रायलायनो नाङा 7टानिफ्राय लोगो लोगो जोङो आर'ज गाबनांगौ दोंबा आर'जखौ जुदि रायलायखाना लायोब्ला टाइम लस जायालासिनो खनबाय थायोबा आं सानो मा आधा घन्टायावनो जोंनि दोंबा आर'जआ जोबो आधा घन्टायावनो अब्ला 7:30टायावनो जोबगोन आरो दिनै एबा माखौ खननो होलायबाय थायोना जोंना माने आर'जखौनो खनबाय थानाय समावसो जोङो नागिरबाय थायो एबाराव बेखौ खननो मानो एबाराव बेखौ होननाय थानांगौ सानसे सिगाङावनो थिग जाखानांगौ बबेनिफ्राय खनगोन नङा होमबा आरो सानफ्रोमबो आर'ज गाबजेननाय मेथाइयाथ' मोनसे जाबाय थानांगौ गाबजेननाय आरो जोबथारनाय हायोबा खिन्थु गेजेरनि दोंथामा मालाबा दस्रा दस्रिखौ खनजायो आरो बेखौ मानो थिग खालामना लानो हाया जों जोंनि थानसालियाव जों मा दा नैबेवहायबो जोङो दिनैबो खनगोना खनजाया दाहायबो खनगोना खना माखौ खनगोन जोङो थिग खालामखानानै लानांगौ आरोखि जे जोंनि आफाद जुरिजेननायनि आर'जआ जों माखौ खनगोन बेवहायसो गोनो गोथोबसिनदाव जाफैना बे प्रग्रामावनो जाखानांगौ जों मा खनगोन बा बेबायदि जायोब्ला 8टायावनो जोंनि मंगलबार खालिनि गामिनि आर'जखौ जोङो फोजोबनो हायो 8टानि उनाव हालेवै माथो लाजिनांगौ दं 8टायाव हालेवो नालाय सोरबा जे हालेवोबा 8टानि उनाव दखान खेवफैबाय हेरगावानो जा टंलायानो जा माथो उसुबिदा दं 8टानि उनाव दखान खुलिहैनायावलाय मंगलबार खालि नोङो दुब्लियाव थां मा मावो माव 8टा 12टानि उनाव खिन्थु बाध्यता गैयाबा खालामनाङा मानो बियो इसोरनि थाखाय थिनाय सान ओइदिनजों जाय हाबाखौ मावोब्ला इसोरनिख्रुइ जोङो दस्राखौसो गिदिरसिन सानो इसोरनि प्रति जोंनि माने सनमाना मान मर्यादाया एसे खम खालामनाय जायो जों ओंखायनो दस्रा खामानि मावनो नाङा मंगलबार सानसे हालेवैनि मा मोनजायो जानो खोथायावसो बुंनो जों खिन्थु जों बेसेबां अलसिया बेखौ रायलायबाथ' बहुद खोथाया खिन्थु नों मंगलबारनि खोथा रायलायबा बयबो गाव गावखौनो बिराद दिन्थिगोन जे बियो जेन जिउआव सानसेबो 1 घन्टा टाइमबो नस्थ' खालामनो हाया बेबायदि देखायो खिन्थु नंथारा जोङो बेबायदि खिन्थु धोरोमनि बेलायाव जोङो बेखौ मानो खालामनो हाया आंनि खोथाया जाहैबाय बे जों दिनै गौथुम दं गासिबो गौथुमखौ मानो खालामदों जोंनि धोरोम सिबिनायनि बेलायाव जाहाथे मोनसे नेमखान्थिजों बयबो आब्रुथि गोनाङै थानो हायो बिनि थाखायनो गौथुम गौथुमा बे खान्थिखौ खालामनानै होयोब्ला जोंनि बबेबा गामिया जों मानिया होनग्रा ओंखारगोन नामा जोंना आरो मानिया होनोब्लाथ' धोरोम सिबिनायानो जाला नङा होमबा धोरोम सिबिनाया धोरोमा मालायजों माबोरै मोजां जागोन दा आब्रुथिनि बाथ्रा बुंदों आब्रुथियानो जानांगौबा जों आब्रुथि गोनां जानांगोन आरो आब्रुथि गोनां होनोब्ला समजों लोगोसे सोबखौनो मावनाय दा नोंनि सावरायनाय मथे 8टायाव प्रग्राम जागोनखौ जुदि 10टायाव खालामो अब्ला मा जाहैनांगौ बियो 10टायाव जानांगौ जुदि 12टायाव जायो बेफोरबायदि ओंखायनो सम
आरो जाय सफैया बेखौ नेनो नाङा होनब्लासो नेक्स्टआव बेबो एडभान्स फैगोन आरो नेयाबा मा नङाबा मा जायो दानो रावबो थांखाया होननायावनो 11টা ओमफ्राय जाय 7टायाव ज' रेडि जाहैदों सबसे खस्थ'आथ' सोर जायो जोंनि दौसि आसारि नङा होमबा मानो होनना बुङोब्ला मालाया फैदाबै बिस्रा थानसालियाव थांखानांगोन साफ सिखोन खालामखानांगोन गासिखौबो साजायनांगोन उपायथ' गैया नाथाय जोंना जाय सिबियारिफ्रासो समखौ होसोया जों समखौ फल' खालामनांगौ धोरोम सिबिनायाव लग्न आजिखालि खिन्थु बाथौआबो लग्न हमबाय हाबा हुखायाव मालायनिखौबा खिन्थु जों आसल सानो बाथौ आर'जखौबा जों आसल साना टाइमखौ खिन्थु हाबा दाननायाव हले लग्नखौ हमग्रा जाबाय दाना जोंना नङा माने हले दिनै 11टायावसो उपाय गैया लग्नआ 11टायावसो हाबाखौ होगोन आरो माने नङा आरो मालाबा सान हाबाथाय एकदम गैयानो हर टाइमा मोनायावनो बे माने 5टायावनो जागोन उपाय गैया लग्न बेखौ हले होगोन खिन्थु गावनि बाथौ आर'जआव हले लग्न गैया आरो आफा बोराइ बाथौखौनो बुंनानै दोनदों बे थांफिना होनबा आंखौनो दहाय होनबाय थादों नोंसोर दहाय आं फैबासो गाबबाय थादों मालाय आफाया थांफिनलायलांबाय बेखौ नोंसोर बायदि आं बेखार नङा होननानै बेबायदिबोथ' जानो हागौ ना नङा होमबा ओंखायनो आंनि खावलायनाया बे आब्रुथिया जों गाव गावसो मालाय रावबो गैया नङा होमबा जों गाव गाव रायजो सोर रायजोआलाय नों आंखौ लानानैसो ना रायजो गासिबो बाथौआरि सोर आं आरो नोंखौ लानानैसो ओंखायनो फार्स्ट मोजाङा आंनिफ्राय जानांगोन मालायनिफ्राय जों मोजांखौ लुबैबाय थाबा जाया बे समाजाव आं मोजां जाबासो ना गाज्रिनि गेजेराव सासे मोजां जागोन बिनि उनाव नों जागोन बिनि उनाव बेखौ जों खालामनांगोन बिनि उनावसो लासै बयबो जागोन दा बयबो जुदि जों गाव आं दिनैनिफ्राय आं बेबायदि जाला धोरोमनि बेलायाव आं जेब्लायबो डिसिप्लिन भाबै सम मथे आं गासैयावबो नुजाहैगोन गासैबो खामानि मावगोन जों बिदि बयबो सानोब्लानो बे जाफुंबाय नङा होमबा आरो ओंखारनो हायैथ' खोथा गैया ओमफ्राय 4:30 फुङाव सिखारनायबा 5टा सोरबायदि हाखु दाखु हायो 5टायाव सिखारबाबो अरजाया आं होनदों मा 6टानि उनाव खिन्थु गामिनि थानसालियाव सहैनांगौ आरो 7टायावनो जोंनि आर'ज गाबनाया जानांगौ मानो जोंहा अफिस आदालत दं बायदिसिना खामानि दं बे खालि उपायथ' गैया अफिसाथ' जोंनि मथे सलिया गतिके अफिसनि साख्रि मावनाय आरो सोरबा जुदि मानोबा थाखाय हाथफ्रा थेवबाबो बियो बाथौआव थांनांगौ गय जरा फाथै जरा होननानै बुंनांगौ आफा दिनैनि आर'जआव आं फारि रायजो थाफानो हाया आंहा दिनै ओरैबायदि खामानिनि थाखाय थांगोन आफा आंखौ दिनै निमाहा हो आरो आंनि बे खामानिया जाहाथे मोजाङै मोजां जाफुङो बिनि थाखाय आंखौ आशीर्बाद हो बास बिदि गावबा गाव रायसननानै रायजोफोर नोंसोर दिनै खालामदोंलै नोंथांमोन जाबाय आरो माथो थेवबो थानसालियाव खिन्थु नुजानानैसो गावनि खामानियाव थांनांगौ आरो नङाबा रायजोखौ अपमान खालामनाय जायो फात्ता होयि जायो रायजोआ सनमान गैया होनबा बे रायजोनि सनमानखौ आं जुदि लाखिया नोंबो लथि लाखिया रायजो हिसाबै माबा थागोन होनबा जोंनि गेजेराव जेबो थाया मानिलायनाय गैया बिस्रिंखल जागोन आरो दा बेफोरखौ जों बोरै जोंनि धोरोमनि बेलायाव खालामनो हायो आरो जों हायिनि बाथ्रा गैया मानो जोंहा गौथुम दं आरो गौथुमखौ मानो खालामनो गौथुमखौ खालामनायनि गुबै जाहोनानो बेनो जे जोंनि धोरोमाव जिहेतु जोंहा धोरोम गुरुथार गैया मालायफोरनि बायदि जोंनि दौरि दौसियानो जोंनि गुरु आरो जोंनि समाजाव जायफ्रा समाजखौ दैदेनो बिसोरनो जोंनि गुरु ओंखायनो जोङो बिनि गेजेराव बयबो खौसेयै डिसिप्लिन भाबै बोरैहाय माखासे नेम खान्थिफोरखौ रायलायलायनानै जों बानायनानै धोरोमखौ फालिलांनो हायो बिनि थाखायथ' गौथुमखौ दादों ओंखायनो बे गौथुमाव जोंनि धोरोम सिबिनायनि खान्थि धोरोमावथ' बानायनांगौ मा दङ जेबो गैया मोजां रावजों लिरनांगौ दंखाजोबो धोरोमाव लिरनांगौल'सो दं लिरनांगौ जायफ्रा लिरनो हायो बिसोर लिरनांसिगौ मोजाङै मोजां गासिबो दंखाजोबो नाथाय जोङो फालिनायाव डिसिप्लिन
जों माबोरै डिसिप्लिन खालामनो हायो आरो फालिनायखौ एक नम्बर होननानै जों बोरैहाय साननो हायो जेरै बेखौ फालिनांगौ दा दिनै बाथौ गोथार सान फालिगोन गोबाङावनो नुबोदों दिनैसो जि माबा माबि साजायगासिनो दं मानो जोंथ' सप्तासे सिगांनिफ्रायनो साजायबाय थानांगौ जोंहाबो दिनै बेयाव फालिगोन हरै दासो बाथि सावनो बानायगासिनो दं मानो मैयानिफ्रायनोथ' थिग जानानै थाखाजोबनांगौ बियो दिनै बेवहाय खालामगोन नुवाखै दा एकदम बेवहाय बेस्थ' मानसिफोर दा आं होनदों जों माने बे बुस्थुखौ जोंनि जिउनि बयनिख्रुइबो मावनो गोनां खामानिनि गेजेराव देरसिन खामानि होननानै जों मानो साननो हाया बेखौ जों बोरै लाबो ओमफ्राय जोंनि धोरोमारि गामि समाज आरो जोंनि आब्रुथिखौ जौगाखांनो होननाया आं जेब्लासिम गाव जौगाया माने गाव सोलाया मालायनिफ्राय सोलायनाया बोरै फैनो न'आव जुदि सान्थि जानांगौब्ला जोङो हौवाफ्राबो हिनजावनि खोथाखौ एसे खोनासङा होमबा फार्स्ट बुंनायखौ थाबैनो एक्सन खालामाबाथ' न'आव सान्थि आरो हिनजाव बुंनायाव जोङो बुंबाबो खेबनै बुंफिनगोन ओमफ्राय आरो नोंबो खेबनै बुंनो लुगैगोन मा जागोन गथ'नाया न'आव नङा होमबा माथो गैला आरो मा बे आंना हिनजावा बुजिखायालै रायदा जानोसोलै बेना बिदिनो खासि होननानै एसे सिरि थाबानो जोबथारो गथ'नाया एसेनो नाटक बायदि गाव मोजां जाग्रानै देखायनांगौ मोजांथ' नंखा होमब्लाबो हिनजावनि सिगाङाव मोजां आरो गाव जेनेबा जोंना मालाय बिदि नङा होनसिगोन ना होमबाना हिनजावा जोंना मालाय बिदि नङा आं थिग रायब्लाबो सिरि थायो ओजोंदि मानो सिरि थायो बियो होमब्लाबोथ' गोजोन जाबाय न'खरा नङा नङा सासेया मोजां जानानै देखायनायावनोथ' बेबो थान्दा जाबाय मा रायबावनो आंलाय रायबाबो मोदौनो आंना बेनाव गैला नोङो बारा रायबाय थायोबा सिरिल' था माने हिनजावफ्रा सिरि जायो खाम गैया बेखौ बुंनानै होनो ओमफ्राय बिनि उनाव बुंखालाबो आरो बेजोंनो सान्थि फैबाय न'खराव दावराव दावसि गैला नांलायलायनाय गैला सुस्थ' परिबेसाव रायलायनो आराम्भ जालांसै न'खराव समाजावबो बेनो समाजावबो जों रायजोनि बाथ्रालै गतिके रायजोआ सानबायबालाय आंहालाय बेवहाय माथो दं बे रायजोआ जेखौ हायो बे रायजोआ जेखौ थांखि लायो जेब्ला जों बयबो बिदि जायो आरो माथो दंबावो जोंहालाय जोंहाथ' जेबो गैला गासिबो जों मोजाङैनो खालामलांनो हायो दा बेफोर बाथ्रा गतिके धोरोमनि बाथ्रायाथ' बहुत जोंहा मानव गेदेर मंगलसिं हाज'वारि सार फैनो गोनां बिथाङा सफैला होनदों बिथांमोनानो जोंनि धोरोमखौ जों बिदि रायलायनो हानाय सावरायनो हानाय बे लेभेलसिम लाबोदों गोबां माखासे बिजाबफोरखौ लिरनानै दिहुननानै दिनैहाय जोंनि गेजेराव जोङो माखासे मोनथियै बाथ्राफोरखौबो जों गोरलैयैनो मोनथिलांनो हाबाय आरो जों दा लासै लासै बेफोरखौ लानानैनो धोरोम सिबिनायनि बेलायाव एसे गथ'निफ्राय गोथौ जों हाबसिननो हाबाय दा जोंहा गासिबो दंसै आंना बेल' मोनसे फालिनायाव जों खालामगासिनो दं फालिनायाव आरोखि जों बयबो धोरोमनि फारसे कनसियास गासिबो आरो धोरोमखौ लानानै जोंनाव मोनसे गोग्गानानै फैबाय बर'फोरनाव आरो नाथाय बे फालिनायनि बेलायाव जों जेरैबायदि मोनसे प्रायरिटि होनांगौ बे दाबो एसे जोंहा खम जागासिनो दं जोंनि गेजेराव बेखौ जों माबोरैहाय सोलायनाय लाबोनो बेनि सिस्टेम धोरोमखौ जों मालायफोरनि बायदि जुदि जाजानो लुबैयो बेयाव जेबो गैया रां रुफा थाखा फैसा बाखिथ' जेबो गैया फालिनायावलाय जोंलाय मायाव खम नङा होमबा धोरोम बुजिनायावलाय जों मायाव खम धोरोमनि मोजाङावलाय मायाव खम गासिबो नाथाय मालायफोरजों समान समान जोंबो गासिबखौबो नायफाबाय थानो लुबैयोबा अब्लाथ' मालायफोरबायदि थाखा फैसा जोंहाबो बानायनांसिगोन थानसालिल' नङा गाबोन समफोर धोरोमनि बायदिसिना बिजाब साफायनाय धोरोमनि सावरायनाय धोरोमनि फोसावनाय धोरोम सिबिनायनि बेलायाव बायदिसिना हाबाफारि लानाय जोंनि धोरोमनि गुरुफोरखौ जोङो खालि धोरोमनि बेलायावल' हाबा मावनो जाहाथे सम्पुर्ण जों जोथोन लानो हायो बिसोरखौ धोरोमनि खामानि मावग्रा बेफोर जों जानो हाजोबनांगोन आरो बेफोरखौ जानांगौब्ला दान होनाय हुदा बेखौ जों बोरै लाबोनो जोंनि बर' समाजाव दान होनाय हुदा बर' समाजावनो मालाय धोरोमावबा होयो गावनि थाखाय धोरोमावबा जोङो गावजों गाव बुंलायबाबो जों होलायनो नागिरा दा बेखौ जों बोरै लाबोनो हायो परिबर्तन जों बोरै खालामनो हायो खारन धोरोमखौ जुदि साबना हामना खालामलांनोब्ला
जोंनि दौरि दौसि आसारिफ्रा पारमानेन्ट जानांगोन। पारमानेन्ट जानांगौब्ला बिसोरनो थाग्रा जायगा नांगोन। सानफ्रामबो एसे ध्यान खालामबाय थानाङा होनबा बिसोर, सरसा खालामबाय थानाङा होनबा बिसोर, बेबायदि जायगा सेन्टार माखासे जोंहाबो थानांगोन। गारि घोड़ाबो जों होनो हानांगोन। बिसोर जेरावखि फोसावनो थाङा, धोरोमनि खामानि मावनो थाङा, बिसोरो थांनो हायो, फैनो हायो। बिसोरनि बेमार आजार जों नायनो हाजोबनांगोन गासिबो। लोमजाबानो बिसोरो दानाबा न'आव थानोसै आरो ओइदिनिफ्राय हारसिंसो जासिनसै जोंना। देहा गोरा सानदि लोगोआ बयबो, जेब्ला देहाया दुर्बल जाबाय अब्ला बेजों रावबो संग गैला। मालायफोरना जाहैबाय बिस्रा मोनसे स्थान दं, सेन्टार दं, आश्रम दं, नङाबा दा ख्रिस्टान धोरोम दं। जायफ्रा फादार जाबाय बिसोरथ' आरो न'खर खुरमा गस्थिजों खुनु सम्पर्क गैया आरो बिसोरनि समस्त दायित्वआ बिसोर धोरोम सिबियारि, बिसोरनो गासिबो। दा जोंना माला जागोन जे नों दौरि जाबाय माने नोंनि दायित्वआ आरो न'खरनि नङा आरो मालाबाबो गावनि बेक्तिगत जिबननि थाखाय साननांगौ गैला। बेसे साननो हानाय आबहावा परिबेश जों माला लाबोनो हानाय, अब्लासो जोंनिफ्राय धोरोम गुरुआ जोनोम मोनगोन। धोरोम गुरु जे जोनोम मोना बे नङा, धोरोम गुरुआ जोनोम मोनगोन, जोंनाव सिस्टेमेटिक जालांगोन। नाथाय बेनो जों मोनसे बेबायदि आबहावा दानांगोन आरो बे आबहावा दानांगौब्ला जों बयबो बाथौ सिबियारि मानसिफ्रा कन्ट्रिबिउट खालामनांगौ। कन्ट्रिबिउट आरो उदालगुरि जिल्लाजोंनो आं रायज्लायबाय थादों बेसेबां माने आन्चलिक दं, बेसेबां न'खर दं। दा बेरगाव जिल्लाया बेसेबां आन्चलिक दं? मोनबा आन्चलिकआव बेसेबां न'खर दं? 7,000 साराय 7,000 जाबाय, साराय 7,000 जाबाय, साराय 7,000 न'खर, साराय 7,000 न'खर, साराय 7,000 न'खराव बेसेबां मानसि दं? साब्रै खैजन हमनो बर'फ्राबो खम खमथारसै दाना। नोंस्रा 14 जन। बे 14 जनखौ न'खरसेयावनो देखायदोंना न'खरथाम देखायदों? न'खरसेयावनो देखायदों। गरै साबा हमोबा 5 × 7,500 बेसेबां? 3,750 আচ্ছা 3,750 जुदि गरै मास मोनसेयाव जुदि जोङो हमना लादो पपुलेसना ओंखायनो गरै हमबाय आङो बेनोथ' नङा गरै हमबाय दा मासाव 50 थाखा करि हमलाय तारमाने सोरहाबा 100 गोलैगोन सोरहाबा 200 गोलैगोन सोरहाबा 300 गोलैगोन मासाव दानसेयाव खैला ओंखारगोन 50 थाखा सासेयाव 18,75,000 बे गरै थाथ'बाय। आच्छा बिनि गेजेराव मास मोनसेयाव 1,000 हरनो हाग्रा खैजन दं जोंहा बाथौ सिबियारि बेरगाव जिल्लायाव बेखौ लिस्ट खालामदो। 500 जन मानसि थागोन ना थाया? 1,000 हरनो हागोन सासेयाव मास मोनसेयाव सासेयाव आरोखि 1,000 500 हरनो हागोन 1,000 200 हरनो गैया 200 हरनो हाग्रा बेबायदि केटेगरि माखासेया कमन बेबायदि जुदि जोङो खालामनानै लायो खामानि मावो अब्ला नों बोसोरसेयाव खै थाखा जागोन दा नोंसोर बेसेबां खालामनाय दहायो 50 थाखाया होमब्ला बोसोरसेयाव खै खौथि जाखो 12 जों सानदो फैसाया बेसेबां दं नोंसिनाव 22 कोटी जायालै 2 कोटी बेसेबांल' जागोन मानो 22 कोटी जालाबाय बेसेबां जायो
2 কোটি हिसाबखौनो हाबावालासे सोलोंबाय थारमाने आङो बे 1000 खौ गारबाय 50 गरि एभारेज हमथ'दों बिनि गेजेराव जोंहा 2 कोटि बेसेबांबा बोसोरसेयाव जायो जुदि जों बेबायदि लाथारोब्ला धोरोमनि थाखाय ठीक আছে আর কষ্ট जोंनाथ' खस्थ' होनो 100नि बारा जों मायाव बाहायो पात्ता गैया नाथाय बाथौनि हरनांगौ होनब्ला जोंना बोरै हानोब्ला होनो आरो मोनथिबायना खिन्थु जों बिदि जानो नाङा धोरोमनि बेलायाव जों मालायजों जुदि समान समान माबायाव थाङोब्ला जोंनो बेखौ नांथारगौ दा नोंसोरनि जिल्लायाव जुदि दौरिफोरखौ जाहोग्रा लोंग्रा मोनसे जुदि आश्रम थाया बेवहाय जुदि गारि गंनै गंथाम थाया बिसोरनि बेरायनो मानो बिसोर जुदि जों थाव सोनो हाया नङा होमबा बायदिसिना जुदि जों बेयाव धोरोमनि सावरायमेल लाबाय थानो हाया अब्ला जोंनि धोरोमा बोरैथो मालायफोरनि बायदि जों लुबैनाया बोरै जाफुंनो एसे जोङो खस्थ' खालामनो जों हायो नामा बेफोरखौ जों एसे सावरायदाव आंथ' बिराद हिसाब होदों जेनेबा हायोब्लाथ' बिराद मोजां खिन्थु हायाब्ला जोङो बेवहाय 4 भागनि 1 भागखौथ' जों हागोन नङा होमबा जोङो सासेयाव होनदों 50 थाखा नाङा न'खरसेयाव 100 थाखा हमना लादो आरो पार फेमिलि 100 थाखा होमब्लाबोथ' नोंहा मासाव 6 लाख 7 लाख थाखा फैगोन मासाव जुदि 6 लाख 7 लाख थाखा फैबाय थायोब्ला 5 लाख बाजेटजों नोङो माबा मोनसे मावलांबाय थानो हायो जों मास मोनसेयाव 5 लाख थाखा गारनो हायो नङा होमबा आश्रमाव जानाय लोंनाय गारि गंसे थाव सोबाय थानाय बायदिसिना हाबाफारिनि नामाव खालामनो हायो 2 लाखा जमा जालांगोन आरो बिनाव नांगौब्ला अयभास जायोबा गोरलै दा दाख्लै आङो माने मा होनो गुबुन गुबुन मानसिफोरजों रायज्लायदोंमोन गुबुन गुबुन धोरोमनि मानसिफोर खायफा सानसेयावनो साख्रिआवलाफ्रा 10% होयो जाहैबाय बिसोरना कम्पालसरि 10% जुदि बियो 10,000 दरमाहा मोनो एबे 1,000 दरमाहा धोरोमनि नामाव गावसिनि समाजाव होयो आरो मोनजेननायखौथ' होजोबखायो ओमफ्राय दा गयआथ' दाख्लै ओंखाम गोरलै जानायावनो हानबाय नङा होमबा गया फांसे मिनिमाम फांसे दान नारेंखल मिनिमाम फांसे दान माइ 1 कुइन्टल हायो मा हायो दान आरो बेखौ फाननानै फैसा बिदिजों फैजोबो आरो दा बयनावबो ओरैनो जायाखै बयनावबो बेबायदिनो कन्ट्रिबिउसन आरो जेब्ला जोंखौ मोजां खामानि मावनाय नुगोन बयबो जोङो दान होगोन आरो जोंनि गेजेरावबो दिनै सासे जोबोद मोजां जोंहा चिरांनि सेंग्रा सासे लोगो मोनदों आङो गुवाहाटीनि बे आइसबिटि खाथि बाथौफुरियाव आं बेवहाय गामि नालाय आंहा समाज बिसोरजों थानाय ओंखायनो बेवहाय जों बेवहाय बाथौ आर'ज गाबबाय थाबा बियो फैबाय फैनानै 2 लाख थाखा दान लादों ओमफ्राय हाब मारै जाखो नों ओमफ्राय नङा सार आं माने मोनफ्रोमबो बाथौ माबायावनो आङो गोथार सानावनो आङो जायखिजाया बाथौ थानसालियाव आं दान होयो ओंखायनो आं गुवाहाटीयाव दंफैयोमोन ओंखायनो आं खबर लाबाय जे आं बाव बाथौ थानसालियाव थांनो हागोन आरो खोनाबाय जे बे नोंसिनाव बाथौ थानसालि दङ आरो बेवहाय हाबाफारिबो दं ओंखायनो आङो दिनै एबाराव बेवहायनो दानखौ होलांसै होननानै आङो फैदों बेसेबां मोजां गोसो फैबाय 2 लाख थाखा होनानै थांबाय बाथौनि नामै आरोखि दा दा बेबायदि गोबां सुबुंफोर दं जाय सुबुंफ्रानोखि जोंनि धोरोमनि नामाव जोंनि धोरोम सिबिनायाव जोंनि धोरोमनि खामानियाव बेबायदि दान होनो लुबैयो नाथाय राहाथ' थानांगोन बेबस्थाथ' थानांगोन जोंहाबो नङा होमबा बेबायदि खालामनो हायोब्लानो जोंना गासिबो जों साननाय बायदि खामानि जों मावनो हायो जोंनि सुबुं सानग्रा जथेस्थ दा आसामावनो 25 लाख बर'फोर दं आसामावनो गोरलै गोलाम लानानै बर'आनो आरो बेंगल मेघालयफोरखौ आङो गारबाय दस्राफोरनि खिन्थु आसामावनो जों 25 लाख 25 लाखनि गेजेराव जोंहा मा होनो 15-16 लाख मानसियानो बाथौ धोरोमारि बाखिया गुबुन गुबुन धोरोम 15-16 लाखआनो बाथौ धोरोमारि ओरैनो 15-16 लाख मानसिया बयबो थाइसे थाइसे हरलायब्लाबो
मा खालामनो हायो मा खालामनो खिन्थु सिस्टेमथ' थानांगोन मायाव हरनो आरो जाय लागोन बिसोर मा मावनो जों मोनसे मोजां हाबाफारि बानायना लानांगोन ट्रेनिं लानांगोन फैसाखौथ' खांबाल'थ' जाया फैसाखौ बाहायनायनिबो थांखिया मोजां जानांगोन जे जों जोंनि धोरोमखौ जोङो आवगायलांनो हायो बेबायदि दा जियानो जाया जों गोबां बुस्थुफोरखौथ' जों खालामबाय जोंनि गेजेराव जों दा बाहायलांबाय थाब्लानो जायो जोंनाव गासिबो दङ धोरोम सिबिनायनि बेलायाव माखासे बाथ्राफोरखौ आं जेब्लाबो बुंबाय थादों जे जेरै नोंनि थानसालियाव फैबाय खिन्थु बेखौ नों माजों आशीर्बाद खालामो आंनो जोंनाव खासिनि सिस्टेम दं आं बुंबाय थायो मा जोंनि बाथौआव बे खासिनिखौ दोनखानांगौ दै सान्थि सारनानै गाबख'नानै आरो जायनो फैयो बायह्रानिफ्राय बेवहाय आलासि दुलासि जायनो बेनो खासिनि मोनसे गानहरनानै आशीर्बाद होनानै हरनांगौ आरो ना नै दा जों बेफोरखौ नुवाखै आखायानो जोबलायलाय जायो मोनो खानांगौ एसे बोरैबाबो मोनो हासना लानाय अबा मन्दिराव हाबबाय मायावबा हाबनांबाय दाना नै दाले दांना हरबाय थिगबो गैयालै बेयाव मा दं मा गैया दालाय बुद्धिस्टफ्राबो खासिनिखौ बाहायो बुद्धिस्टफ्राबो दस्रा दस्रि दा बेफोर जाहैबाय जोंनि बर' समाजनि मोनसे मानसिखौ खुगा नांनाय माबा मोनसे गाज्रि नोजोर गोलैयैनि थाखाय बे खासिनिफोरखौ गानहोनाय दा गतिके जोङो बाथौआव बेखौ जों दा बाहायनाय जिहेतु जोङो दा जोंनि बुस्थुफोरखौ फोसाबनानै मोनसे कमन इन्टारनेसनेलि बयनिबो माबा खालामनो हानायाव जों लाबोनो नालाय जोंहाबोथ' माबा मोनसे थानांगोन दा बेफोरखौ जों खालामनो हायो मोनसिं सिं बोरायनि मोनसे आकृतिया जाबाय जों बेखौ फट' मोनसे फिसा मुर्ति मोनसे माबा मोनसे जों मानसिफोरनो दान हरनो हानाय बाथौ सिजौनि बायदिसिना सिम्बल खालामनानै जों बेखौ दान हरनो हानाय बेफोर बुस्थुफोरखौ जों दा लासै लासै अयभास खालामलांनांगौ जोंनि बे गोजा गोमो गोथां गुफुर मा होनो बे फिलफिलानि जिथु गाबनि जि आं होनबाय थादों जे जोंनियाव गासिबो बर' समाजाव जायखिजाया बेखेवनायनि जिथु खाम्फा बेखेवो बा माखौबा न' बेखेवो बेवहाय जों बेखौ बानायनांगौ स्क्रिनखौ थारमाने बे मोनबा गाबनि जि बे जाहैबाय मोनसे शुभसिन गोथारसिन मोजांसिन आरो बे जोंनि मोनबा फ्लेगनि कालारा ओंखायनो बे फ्लेगनि कालारखौनो जोङो होनांगौ आरोखि बेवहाय बाथौनि फ्लेगखौ नङा बे मोनबा जिथु शुभ गाब शुभ कालार बे शुभ कालारखौ होनानै जोंनि बेखेवनाय बे गुफुर जि माबा जि बायदिसिना बेफोरखौ जों बाहायनांगौ जा जोंनि धोरोमनि जिथु फोथायथि बे मोनबा गाबनि सायाव बेखौनो जोङो खालामनांगौ बेबायदि माखासे जोङो एसे हागौ बाहायलांबाय थायोबासो बाहायलांबाय थायो जोंनि धोरोमाबो प्रसार जागोन आरो जोंनि ड्रयिं रुमफ्राव बेफोर थानांगोन दिनै जुदि नों सासे बुद्धिस्टनाव थाङो अब्ला बुद्ध मुर्तिखौनो नोङो मोनब्रै मोनबा नुगोन बिसिनि दामग्रा देग्रा माबा माबि धोरोमनि बुस्थुफोर मोनगोन बिसिनि धोरोमाव बाहायनाय बायदिसिना जि जोम बेफोरखौ नोङो नुगोन सासे बुद्धिस्टनाव हाबनाय लोगो लोगो ट्रेनिं रुमाव मायाव गासिबो दा जोंनावबो बेफोर थाजोबनांगोन आरो जोंनि न'आव बाथौनि फट' थानांगोन जोंनि न'आव बाथौनि माबा मोनसे सिम्बल थानांगोन जोंनि न'आव मोनसिं सिं बोरायनि माबा मोनसे सिम्बल थानांगोन जेराव मानसिया फैयोब्ला न'आव फिसा बाथौ आं एसे नायबा नोंसोर बे गुरु नामा नोंसिनि बा नोंसोर नैबेखौनो सिबियोना बेबायदि मानसिफ्रा मोनथिनो लुबैयो होमब्लासो जोंनि धोरोमा प्रसार जागोन आरो मानसिफोरजों मोनथिजागोन आरो दा बे नोंथांमोना गोबां हाबाफारि दंबावो आङो दिनै बेखिनि बाथ्राखौ आंनि गोसोआव जि साननाय फैदों बेखौ आङो खावला माने फोरमायदों मोनसे बाथ्राया बेनो गासिबो थिगैनो दंखाजोबो जोंनि गोरों गोराफ्रा दिनै गासिबो जि लेभेलाव लाबोनानै होफैबाय जोंनि धोरोमारि गौथुमखौ दानायनि उननिफ्राय दासिम सब थिगैनो गासिबो आरो बिनिख्रुइ साबसिन जानांगौआ जों सिबियारिफ्रा साबसिन जानांसिगोन गासिबो दिनै जोंहा दौरिनि आंखाल ना मानि आंखाल रावनिबो आंखाल गैया बिबान लाग्रानिबो आंखाल गैया नाथाय बिसिनि गोसोखौ जेब्लायबो गुदुं खालामनानै लाखिनांगौब्ला बेवहाय जों सिबियारिफोरनि बिबान दं आं दहाय बुंनाय
जोंनि दौरिया जेरावबो मान मर्यादा मोननांगौ जों बिसोरखौ सिबिनो सोलोंनांगौ न'आव लिंनानै साहा कापसे लोंहोनो जासिनो जों रोंनांगौ अबाव फैदोंमोन आफाया ओंखामा अबाव जादों सोरबा पापा थांनो नागिरदों आं होनदों नोंलाय मानो थाबायनानै थांनो र' ओइ बाबु बेखौ दोननानै फैथां बेबायदि सिम जानांगौ आरो बे बाबाखौ दोननानै फै माने आफाखौ दोननानै फै बेबायदि मोनसे गासै सोरबा माबा मोनसे जायोबा खैदां खैफोद जोंनि दौरि दौसिफोर आसारिफोर बेखौ जों बयबो जोथोन लानांगौ जों बयबो मदद खालामनांगौ अब्लासो धोरोमनि थाखाय गावखौ बावसोमग्रा मानसिफ्रा आं जोङो बयबो आइ आफायानो दं होननानै मोनसे गोसोखौ गोरा जानानै थुलुंगा मोननानै खामानि मावबाय थानांगौ जुदि जों आदर मोना समाजनि अब्ला गावखौनो गाव सानगोन आंनानो भुल नामा फालाय आंनि बे लामाखौ लानायानो भुल नामा रावबो मोजां मोना बयबो माथो गाज्रि मोनो होमबालाय मा लाब बिदिनो फैया होमबा एसे गावखौनो गाव जाम्बा बायदि मोननाय फैयो जोंबो दा बिदि मोनो मालाबा मालाबा अबेबा जायगायाव लामा बेखेवनो थाङो लामाखौनो गामिनि मानसिया ओंखारा ओइ लामाखौ नांगौना नाङामोन थिनलाय एसे लासिं सिं मोनबोयो एथ' गोजाननिफ्रायनो फैबाय जेब्ला दिनै लामा गायसनगोन दिनै लामा फिसा हागोन खिन्थु जाय मानसिफ्रा बे लामाजों थाबायनांगौ बिसोरनो फैया दा बिसोरनो फैयाब्ला दरखार दंना गैयामोन दा मानसिया लुबैदोंना लुबैयाखै बायदिसिना दा जों बिदिखौ सानो नालाय निश्चय जोंनि धोरोमनि बेलायाव खामानि मावनाय मानसिफ्राबो जों जुदि आदर लाया जों जुदि नुजाथिया जों जुदि बिसोरजों सिबिनायनि हाबाफारियाव थाफाया अब्ला बिसोर माबोरै थुलुंगा खालामनो दौरि दौसिफ्रा गतिके आइ आफा रायजोआ जुदि जों नोंसोरजों दंथारो होननाय लोगो लोगो अब्ला बिसोर बिनिख्रुइबो बांसिन गावखौनो गाव नागारनानै धोरोमनि थाखाय खामानि मावनो बिबान लानो बिसोर जेब्लायबो आवगायो ओंखायनो दा बिबाना सिबियारिफोरनि माने आइ आफा रायजो राजाफोरनि बर'आव जोंनि धोरोम गुरुफोरनि नंला आसारि दौरिफोरनि नंला आसारि दौरिखिनियाथ' गासिबो खालामनो हाबाय नाथाय जों साधारन बर' रायजो राजाया सिबियारिफ्रा जों बेसेबां बे खान्थिखौ लानानै फालिनायखौ जोङो मावफुंलांबाय थानो हायो गासिबावबो जों बोरैहाय मदद होफालांबाय थानो हायो आरो धोरोमनि खान्थिनि गेजेरजों बोरै गावखौ सोलिलांनो हायो बेसो जोंनाव गोनांथि दं आरो बे बिथिंखौ जों बोरै थिग खालामनो हायो बेखौ जोङो गौथुमनि लेभेलाव रायज्लायनानै जों लासैनो बयनोबो जुदि जोङो मोनसे खौसे थांखि लानानै बे थांखिखौ मावफुंनायनि जुदि बिबान होआब्ला बे मालाबाबो सोलायनाय नङा ओंखायनो दिनै बेवहाय बोसोरारि जथुमा आं सानो थारैनो थांनाय मेलबो जिरायगोन ओरैनो थांनाय मेलफ्राव दहाय आं बुंनाय बायदि बाथ्राफोरखौ आंथ' बिदि हाबाबाय थानो मोनाखै आं बुंनाया नङाबो जानो हागौ नंजोबाबो जानो हागौ मोनफा मोननै आं नुनाय उदाहरनजों आंनि मोन्दांथिखौ आं फोरमायदों नाथाय जों बेफोर बाथ्राफोरखौ सावरायलायनानै जोंनाव जि एसे एनै अभाब दं धोरोम सिबिनायनि बेलायाव बेफोरखौ जों बोरैबा सुद्रायनो हायो नामा जोंनि गेजेराव आरो सुद्रायनो थाखाय जों थांखि लानानै जाय थांखियाव बयबो गामिनिफ्राय थान्दै दं बे थांखिखौ मोनफ्रोमबो गामियानो जुदि मानियोब्ला अब्लाथ' जोब्बाय खोथाया बेबायदि निस्सय जानो हायो ओंखायनो बे प्लेटफर्माव रायज्लायनाया जोबोद गोनांथार आरो आं सानो बिदियाव सावरायनानै थांखि लानानै बेफोर थांखिखौ जुदि मावफुंनायनि बेलायाव जों साफ्रोमबोबो गनायलायनानै लायो अब्लानो जोंनि धोरोम सिबिनायनि बेलायाव जोङो जोंनि जे आब्रुथि बे आब्रुथिखौ मोजाङै मोजां लाखिलांनो हागोन आरो जोङो लासै लासै दावगालांबाय थानो हागोन बेखिनि बाथ्राखौनो बुंनानै बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनैनि बे गोथार बाथौ सान बेनि गाहाम हामलायनायखौ बावहरनानै आनान गसाइ सोरजिगिरि आफा बोराइ बाथौआ जों बयखौबो जाहाथे अरायबो खौसेथि आरो अनलायनायनि गेजेरजों बयनिबो जिउआ जाहाथे आलो गोजोनै जोङो सोलिलांनो हाबाय थायो आरो थांनाय समफोरनि बायदि फैबाय थानाय समावबो जाहाथे आनान गसाइ आफा बोराइ बाथौआ जोंखौ
बेबायदिनो मोजाङै मोजां सोलिलांबाय थानो हानायनि आशीर्बादखौ होबाय थायो जों जाहाथे मिनि खुसि बिदिनो लोगो मोनलायबाय थायो आरो आफा बोराइ बाथौनि मुं लानानै आफा बोराइ बाथौखौ जै धोनि होनानै जों जाहाथे जोंनि धोरोमखौ लानानै जोङो बे मुलुगनि गेजेराव गावखौ सिनायथि होनायनि गेजेरजों मोजाङै मोजां सोलिलांबाय थानो हायो बेखौनो आर'ज गाबनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय गोजोन्थों।